आसाम एग्रिकालचार इउनिभार्सिटी जरहाटनि मिशन फर इन्टिग्रेटेड हर्टिकालचार डेभेलपमेन्टनि जि मोनसे बिथांमोननि मावफारि दङ बेनि गेजेरजों उरियाम खादनि दयालपुर आरो सुरुपानि एलेकानि पदम भुटार गामियाव बिथांमोना 25 हेक्टर गय बारियाव जालुक बा ब्लेक पेपार गायनायनि बिथांमोना हाबाफारि लादोंमोन आरो बियो थांनाय बोसोरनिफ्राय सोलिदों। इतिमध्य जोंनि जायफोरा बेनिफिसियारि बिथांमोना गायदों आरो बेखौ दिनै आसाम एग्रिकालचार मुलुगसोलोंसालिनि रिसार्च डाइरेक्टर बिथांमोना फैदोंमोन अशोक भट्टाचार्य डक्टर अशोक भट्टाचार्य आरो भारत सरकारनि जा हर्टिकालचार कमिशनार डक्टर प्रभात कुमार बिथाङाबो फैदों आरो गोबां गुबुन गुबुन बिफाननि डाइरेक्टर आरो साइन्टिस्ट बिथांमोना जोंनि गेजेराव फैदोंमोन आरो बिथांमोना दिनै गाहायै बे दयालपुर गामिनि राजु बसुमतारी पुलिन बर' सन्जीब बरदलै बिथांमोननि बे बारिफोरखौ नायगिदिंनानै बिथांमोना थोजासे गोजोननाय मोन्दों आरो आंबो बे हाबाफारियाव बे आसाम एग्रिकालचार इउनिभार्सिटिजों मोनसे सोमोन्दो लाखिनानै बर' कसारी काउन्सिलनि जानानै जोङो बेखौ खामानि मावबाय थादों आरो बेखौ मावफुंनो हानानै आं गावखौनो गोजोननाय मोनो आरो थांनाय 27 जुन खालिबो जोङो बे आसाम एग्रिकालचार इउनिभार्सिटियाव बिथांमोननि जि भाइस चेन्सेलर आरो गोबां गुबुन गुबुन डिपार्टमेन्टनि डाइरेक्टर बिथांमोन एक्सटेनसन एडुकेसननि डाइरेक्टर बिथां आरो आसामनि BKWCनि सिङाव थानाय जेसेबां जिल्लाफोरनि KVKनि हेड दङ बिथांमोनखौबो लिंनानै जोङो मोनसे इन्टारेक्टिभ मिट बेबादि कनसाल्टेटिभ मिट बेयाव जालांबाय आरो बेनि गेजेरजोंबो बिथांमोना मोनसे आसाम एग्रिकालचार इउनिभार्सिटि आरो जोंनि बर' कसारी काउन्सिलनि गेजेराव मोनसे मेम'रेन्डाम अफ सेटेलमेन्ट बेबादि बिथांमोना खालामनो थाखाय दासिम लाहार फाहार खालामनानै दङ। आं आसा खालामो बिथांमोननि जि गाइड होनायजों बिथांमोननि जि जोंनो फोरोंथाय होनायजों जोङो आबाद बिथिंखौ बर' कसारी काउन्सिलनि बर' गामिफोराव बा बर' आबादारिफोरखौ जों गोनोखोआरि मुगाजों जौगाहोनानै खामानि मावनो हागोन होननानै आं मिजिंथिगोन आरो बर' कसारी काउन्सिलनिफ्राय बिथांमोनखौ जों खावलायदों बिथांमोना जोंनि मोनफ्रोमबो हाबाफारिफोराव बा गुबुन गुबुन गोनां एजेन्डाफोराव बिथांमोना जोंनो फुंखा सुबुं महरै जोंनो हरनांगोन आरो जोंनि जायफोर मा बुङो प्रप'जेल बानायनायफोर बे प्रप'जेल बानायनायफोरबो एग्रिकालचार इउनिभार्सिटिनिफ्राय जों मदद नागिरदों बिथांमोना मोनफ्रोमबो खामानियाव जोंखौ मदद होनायनि बाथ्रा होदों आरो बिथांमोना गोजोननाय मोन्दों। थांनाय समफोराव आसामनि जायफ्रा काउन्सिलफोर दङ स्टेट एक्टनि आन्डाराव बिथांमोना दिनै 10 बोसोर 15 बोसोर गोलाव सम जालांबाय बिथांमोना इउनिभार्सिटिनि खाथियाव बिदि मदद नागिरनानै फैयाखै होननानै बुंदों आरो बर' कसारी काउन्सिला बेखौ मावफुंनो थाखाय बेखौ गोसो जानानै जे बिथांमोननि खाथियाव जों मदद नागिरदों बिथांमोनाबो बेनिखायनो गोसो हगारनानै मदद होनो सिगांदों बे बाथ्राखौ बिथांमोना जोंखौ बाख्नायदों आंबो बेनि थाखायनो गोजोननाय मोन्दों आरो उननि समाव जोङो बर' कसारी काउन्सिला बिथांमोननि मदद लानानै मावलांनो हागोन होननानै आं मिजिंथिनाय दङ।